रन्जन दैमारि सारखौ गगोन बुङो बे मोनसे पलिटिकेल इस्युस जाना थाबाय बिसोरनि माने बिटिआर गभर्नमेन्टनि जिखिनि रन्जन दैमारिनि सायाव बे पलिटिक्स गेलेबाय थानानैसो बिसोरो मोनसे गेमसो गेलेबाय थादोंमोन दा 4 बोसोर जाबाय केसान सासे बायाखै दिनै जिखिनि मोननांगौ रिहेबिलिटेसन बेबो मोनाखै मार्टियासो जिखिनि दं बेयावसो माबा ओइ नंगौ नङा गोदाव सोराव बखि फैलाबायो जोंनि गफुरफ्राव हयना नहय खोथायाथ' सैथो बारु उदालगुरियाव खुंगोन उदालगुरियाव खुंनाय आरो बेयाव खुंनाय बहुत पार्थक्य दं मुंख्लंआलाय मुंख्लं बिसिनाबो मुंख्लं जोंनियाबो मुंख्लं मोनसे समाव बयबो ज'मोन नालाय दा बिसोर गभर्नमेन्टलि सिस्टेम खुंनो नागिरदोंमोन गभर्नमेन्टलि खुंनायाव बिसोरा माने बहुत किसुमान माबायाव मा होनो थाखा फैसानि बहुत गोनां दं थाखा फैसाबो अभाबाव बेसा गैया गोगोम खुंनोबो हागौ होमबाबो जा इउनाइटेड फराम सिस्टेमै सेन्ट्रेल जा जिखिनि दं बेखौ जों खुंनाय जागोन आरो मोनसे खोथा दिनैसिम जों सम मोनसे बयबो जयै खुंबाय थायोमोन दा मानो जों आलदा आलदा खुंनाय जादों सम मोनसे 4 बोसोर गभर्नमेन्ट जाबाय दिनैसिम जोंनि फुलफिलखौ दिनैसिम रावबो साक्सेस खालामनो हायाखै गभर्नमेन्टआ दिनै जेलाव थानायानो होन मार्टियासानो होन सोरबा मोननो गोनां जिखिनि दिनैसिम माने गभर्नमेन्टआ बेखौ 4 बोसोर बारबाय दिनैसिम माने 100आव माने 25%सोल' मावदों 75%आनो जायाखै बेनिखायनो इउनाइटेड फरामा जा जोंजों बिसोरजों खुनु सोमोन्दो गैया जा जोंनि एक्सट्रा खुंगोन गतिके रायजो राजा जोंखौ बहुत सापर्ट होदों बयबो बेयाव लैहोर फैगोन आं बेखौ आसा खालामो इउनाइटेड फरामनि जानानै नोंथाङा जोंहा मानगोनां रन्जन दैमारि बिथांखौ गसिगोन बेफोरबायदिखौल' खोनानो मोनबाय थायो बेनि सायाव मा बुंगोन बेखौथ' दिनैसिम गभर्नमेन्टआ बिटिआर गभर्नमेन्टआ जिखिनि बुंगासिनो रन्जन दैमारि सारखौ गगोन बुङो बे मोनसे पलिटिकेल इस्युस जाना थाबाय बिसोरनि दै माने बिटिआर गभर्नमेन्टनि जिखिनि रन्जन दैमारिनि सायाव बे पलिटिक्स गेलेबाय थानानैसो बिसोरो मोनसे गेमसो गेलेबाय थादों माने दा 4 बोसोर जाबाय केसान सासे बायाखै दिनै जिखिनि मोननांगौ रिहेबिलिटेसन बेबो मोनाखै मार्टियासो जिखिनि दं बेयावसो माबा ओइ नंगौ नङा गोदाव सोराव बखि फैलाबायो जोंनि गफुरफ्राव हयना नहय रिहेबिलिटेसन सायाव मा बुंनो नागिरदों रिहेबिलिटेसन सायावसो दिनैसिम जिखिनि मोननांगौ माने मोनजोबाखै आरो माने दा होगोन होनबाय थादों माला होगोन बिसोरनि सायाव खोथा बेखौथ' जों बुंनो हाला गभर्नमेन्टआसो मिथिगौ दा गाबोन समफोर गभर्नमेन्ट बायनाय लोगो लोगो माखौ होगोन बे गाव गावनि खोथा आरो बेखौ मोनफुंनो हायाबा बेनि सायाव माबाफोर बिनि मोनफुंनो हायियाव जोंहा जोंनि जिखिनि इउनाइटेड फराम सेन्ट्रेल दं माने जिखिनि गभर्नमेन्टजों रायज्लायनांगौ स्टेट गभर्नमेन्ट बा सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बिजों रायज्लायगासिनो जोंहाथ' प्लास पइन्टआवनो दं बिसोरसो गभर्नमेन्टआव थाना बेफोर बुस्थुखौ मावनो हायिया बिसोर माइनास पइन्ट जागोन बे आरो गिबियावनो दिनैनि बे बेलासि समाव जोङो बे दैमालु गेलेग्रा फोथारनिफ्राय जों बेखौनो खावलायनो सानो आरो बेखौ फोरमायहोनो सानदोंदि जोङो फैबाय थानाय 14 सेप्तेम्बर जि जोंनि NDFBनि मुंख्लं सान बे मुंख्लं सानखौ जोङो बिश्वनाथ जिल्लानि सिङाव गहपुर हालामनि दैमालु गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै फालिनो आखायाव लादों बेखौ जोङो सेन्ट्रेलाइजै फालिनो लादों इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनि जानानै NDFBनि जायफोर बिर जोहोलावजो बिथांमोना बर' हारिनि थाखाय बर' हारिनि थामोन्थानि थाखाय गावनि बिदा फंबाय बिमा बाय बाहागिखौ नागारनानै जिउ बाउसोमलांबाय बिथांमोनखौ मान बावनो जोङो आरो बिथांमोननि न'खरनि सोद्रोमाफोरखौ मान बावनो फैबाय थानाय जों 14 सेप्तेम्बरखौ बे जोंनि गहपुर हालामनि सिङाव दैमालु गेलेग्रा फोथाराव खुंनो थाखाय थाम-थिम खालामनाय जादों जों गाहाय आलासि महरै जोङो मनेस्वर बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो बिथाङा फैगोन होननानै जोंनो खोथा हरदों जिहेतु जोङो मोनसे नन पलिटिकेल पार्टी बेखायनो जोङो सामाजिक जाय समाजजों गोरोबना खामानि मावग्रा नै बिथांमोनखौ जोङो आलासि महराव लानाय जादों आरो बबेनिफ्राय सोरखौ हांख्रायनाय जाबावदों बेजों लोगोसे जोङो बेयाव इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB हिसाबै जोंहा संकष्ट सदिया
जोंनि जि जायगायाव बर' दङ बेयाव जोंहा मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट कमिटि दङ आरो बे संकष्ट सदिया गासैबो डिस्ट्रिक्टनिफ्राय बेयाव पार्टिसिपेट खालामफैगोन डिस्ट्रिक्टनिफ्राय